बिथांखौ जोंनो नांगौ सन्जय स्वर्गियारिखौ बिथाङा सासे पारफेक्ट आरो डायनामिक लिडारखौ जों बिथांखौनो होननानै जों सानो आरो गोबां दानि इएम फोरनि गेजेराव आरो एमसिएलए फोरनि गेजेराव बिथांखौनो जों उन्दैसिन यंगेस्ट होननानै जों सानो बे बबेबा मोनसे मोननै माबा मोनसे जालांनायाथ' बे साभाबिक 100आव 100% बहाथ' सुफुंजोबनो हानो दानि आथिखालनि फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै जोङो गोबां गुबुन गुबुन जायगाफ्राव गोबां खोनाबाय थादों बेनिखायनो जोंबो दिनै बे ससापारा प्राइमारिनि जानानै नोंथांमोनखौ लिंहरनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंबो जोंनिफ्राय फैबाय थानाय बे बिसायख'थिनि सोमोन्दै एसे जायगायाव मिथिहोनो बयनोबो गुवारै बेखौनो मिथिहोनो थाखाय नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों दानि जों एसे सिगांफ्राव खोनाबाय थादों जोंहा बिजाथिफोरनि खोथाखौ लानानै सोरबा बुङो गोदान नांगौ सोरबा बुङो बेखौनो नांगौ दाङाबाजि हारिनि गेजेराव जुदि बेबादि जालायबाय थायोबा जोंनि गेजेराव खौसेथिया गोमालांगोन बेखायनो साफ्रोमबो जोंनि इउपिपिएल खौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजा हालामनि नोंथांमोनखौ खावलायहरदों जोंनो गोदाननि खोथाखौ जोङो बारा सिन्था खालामनो हायाखै जों गोजामखौनो जोङो नांगौ होननानै जोङो सानबाय थादों गोजाम होनना बुङोब्ला सोरखौ मख'गोन नोंथाङा गोजाम होननानै बुङोब्ला दानि एडजास्टिं सोलिबाय थानाय बिथां जोंनि 36 नं हरिसिङा समस्तिनिनो राफोद बिजाथि अर्थात दानि थाबाय थानाय बिजाथिफोरनि बिथोराव बिथाङानो यंगेस्ट बिथाङानो बोलोगोरासिन बिथाङानो डायनामिक लिडार जों बिथांनि सायाव 100आव 100% फोथायनाय दङ बिथाङा मावाखै नङा गोबां जायगायाव गोबां खामानि मावबाय बेखौ जों खोनायाखै जों मेगनजों नुबाय थादों बिथांनि खिथु खिथु जों थाफाबाय थानानै बिथांनि मावनाय दांनायखौ जों मोजां मोनदों आरो गोदाननि खोथाखौ जोङो एसे फोथायनो गोब्राब मोनबाय जाय 5 बोसोराव बिथाङा दिनै गोबां हाबा मावबाय बेखौ जोङो फोरमायनो थांनो नागिरदों 5 बोसोराव जाजोबाखै गुबुनफ्रा बुंबाय थादों जेनेबा बिपिएफनिफ्राय बुंबाय थादों जेबो मावाखै होननानै दा बेखिनियाव आङो फोरमान होनो नागिरदों जायगानि हालामनि रायजो राजा नोंथांमोननो साफ्रोमनोबो दानि बिथाङा मावनायनि गुबै जाहोनफ्रा बेनो जाबाय आलारि सोरां अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि जाय गियान सोरां बिथांखिखौ बिथाङा गावनि फान्डनिफ्राय बोसोराव 100 जन स्टुडेन्टफोरनो होयो बियो 5,000 करि गोबां बिमा बिफाया रेहाय मोनदों कलम बायनो बहि बायनो गावसिनि गस्ला पेन्ट बायनो थाखाय जुथा मुजा बायनो थाखाय बेखौ बिमा बिफाया गोबां रेहाय मोनदों 100 जन 100 स्टुडेन्टफोरनोबो होनायाव बोसोराव जुदि जोंनि हरिसिङा समस्तिनि गेजेराव जुदि 100 स्टुडेन्टफोरनो होनायाव निश्चय बिमा बिफाफ्रा गोबां रंजादों मोजां मोनदों थाइसे थाइनै बबेबा एंगेलनिफ्राय फैनायखौनो मोजां मोनो जेनेबा दा बिदि होनायाव जोंनिफ्रायबो प्राइमारि हिसाबै जोङो खुसि जादों आरो बेजों लोगोसे गियान सोरां आलारि गुबुन गुबुन गामिफ्राव आरो बिथाङा रायजो राजाखौ अननानै मोजां मोननानै सिबिनानैनो दिनै बिथांनि मावनायजों 2 लाख करि आलारि सोरांजोंबो बिथाङा होबाय थादों दिनै बे फैबाय थानाय बे 3.5 बोसोरल' जादों जोंहा बिथांमोना जै दिन पावारखौ लादोंमोन देरहासार जानायनि उनाव पावार मोनखांनायनि उनाव बिथांमोना दिनैसिम गुबुनफ्रा बुंदों 5 बोसोर जाबाय होननानै नाथाय 5 बोसोर जालाङाखै मात्र 3 बोसोर खावसेल'सो जादों कभिडनि समाव बिथांमोना ओरैनो थानो गोनां जाबाय पावारखौ लानानै जेबो हाबा मावनो हायाखै बुहुमावनो सारा कभिडनि माबायाव जन्जाल भेजालाव बिथांमोनाबो ओंखारनो हायाखै मास्क गानाबा जेरावबो थांनो मोना अफिस कर्ट कासार हाबनो मोना बेफोरबायदि जानानै बिथांमोनाबो दिनै रायजो राजाजों गोरोबनानै गावबा गाव जायगायावनो थानो गोनां जादों नुनो मोनदों दिनैनि दिनावहाय सन्जय स्वर्गियारि एमसिएलए जिहेतु एक्जिस्टिं एमसिएलए बिथांनि सायाव गोबां अजद लाबोदों
आरो माखासे ससियेल मिडियाफोराव ओंखारदों बिथाङा जेबो मावाखै होननानै अजद मा बुंगोन बेनि सायाव बिथांमोनाथ' बबेबा सोरनिबा एंगेलजों जानानै बेबादि बुंबाय थानाया जोंनि फारसेनिफ्राय मोजां जायाखै मावनाय मावैखौ जोङो अजनखौ जों सुनानै दिनै नुबाय थादों मानो मावाखै गोबां हाबा मावदों बिथाङा बबेबा खनायाव थानानै ओंखारा माया थाबाय थानानै जुदि मावैखौल' नुबाय थाबाथ' बे बोरै जानो मावबाय थादों बिथाङा जों बिथांजों लोगोसे थाफाबाय थानानैनो बिथांनि मावनायखौ जोङो दिनै गोबां फोरमान होनो हागोन आंनि गामियाव दिनै आं बे ससापारा प्राइमारिनि गाहाय नेहाथारि जानानै आं दिनै फोरमान होनो नागिरदों आंनि हालामाव मा जादों दिनै आंनि गामियावनो बिपिएफनि समाव 17 बोसोराव दिनै जेबो मोननो हायाखैमोन जेबो गैयामोन दिनै आं बे इउपिपिएलआव थानाय लोगो लोगोनो दिनै आङो मोनसे मोखां नांगा कमिउनिटि हल आं दिनै लुनानै होनो मोनदों बिथां सन्जय स्वर्गियारिनि अननायाव दिनै बिथांनि अननायावनो आं दिनै मोनसे कालचार कमप्लेक्स आरो गामियाव होबावनो हादों बिथांनि अननायजोंनो बे गामिया बाला अन्थाइजों बुंफबजोब्बाय आरो हाब्रु जालिया मोननैसो लामा दंबावो जेनेबा बेखौलाय बे 3.5 बोसोराव बहा फोलोमजोबनो हानो बे सरसेल' अखा हानायजों इसेबां रानखावनानै थानाय बाला गोरानखौ फिजोबनायाबोथ' बे गोरलै बाथ्रा नङा बेखायनो जों हामबाय होदों बिथांखौ बेखिनि समावनो गोबां हाबा मावनायनि थाखाय आरो बेल' नङा खाथि खाला जायगाफ्रावबो बिथाङा गोबां मावदों बेखायनो मावनायखौ नुयै मानसिफोरखौ आं बिथांमोनखौ बुंनो नागिरदों नैबे आंनि बिबुंथिनि गेजेरजों नोंथांमोना फोथायना ला बिथांखौ जोंनो नांगौ सन्जय स्वर्गियारिखौ बिथाङा सासे पारफेक्ट आरो डायनामिक लिडारखौ जों बिथांखौनो होननानै जों सानो आरो गोबां दानि EM फोरनि गेजेराव आरो MCLA फोरनि गेजेराव बिथांखौनो जों उन्दैसिन यंगेस्ट होननानै जों सानो बे बबेबा मोनसे मोननै माबा मोनसे जालांनायाथ' बे साभाबिक 100 आव 100% बहाथ' सुफुंजोबनो हानो